जोंनि बिटिआर सरखारनि मानाव गेदेर गाहाय जोंनि मुरब्बि प्रमद बर' सारा समग्र बिटिआर ओनसोलावनो जिहेथु गोबां धर्मावलम्बिफोर दङ, जेरै बाथौ थान, बाथौ धोरोमनि, ब्रह्म धोरोमनि थाखाय ब्रह्म मन्दिर, खृष्ट' सिबियारिफोरनि थाखाय गिर्जा दङ, ओमफ्राय इस्लामिक धोरोमनि थाखाय जेन'बा मसजिद दङ, बिदिनो आरो कालि मन्दिर, लक्षि मन्दिर, गनेश मन्दिर, बिभिन्न मन्दिर दङ, अनुस्थान, धर्मिय अनुस्थान। बे अनुस्थानफोरनो गोग्लैसोनानै थानाय अनुस्थानफोरनो, धर्मिय अनुस्थानफोरनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा रां 2 लाख रां अनसुंथाइ होनानै बे गोग्लैसोनानै थानाय धर्मिय अनुस्थानफोरखौबो जाहाथे समान लेभेलै मोजाङै लांनानै साबना हामना खालामनो हायो, बेखौनो थांखि लानाय जादों। आरो बेखौनो दिनै जों फाथाबारि खुन्थाइबारि बाथौ थानाव फैनानै बे चेकखौ बिथांमोननो गथायनानै होफैनाय जाबाय। सार, बिपिएफ दोलोनि राजखान्थिगिरि बिथांमोना इउपिपिएल सरखारखौ फैलार जादों होनदों, सरखार सालायनायाव फैलार जादों होननायाथ' गावसोरसो फैलार। दा जुदि गावसोर साक्सेस जायोमोनबा बिसोरथ' गभर्नमेन्टखौनो दागौमोन। फैलाराथ' गावसोरसो नङा होमबा, गावसोर गभर्नमेन्टआव गैया। दाथ' जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय गभर्नमेन्ट सालायनाय मानगोनां प्रमद बर' सारा मोजाङैनो स्मुथलि गावनि सरखारखौ, बिटिआर सरखारखौ कन्डाक्ट खालामगासिनो दङ, सालायगासिनो दङ। जेरै आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गोबां बिथांखि बिथाङा लानानै मावफुंगासिनो दं। जेरै गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा 5000 रांनि अनसुंथाइ होबोदों। जोंनि नैसिमायावबो 200 फरायसुला फरायसुलिया बे बिथांखिनि गेजेरजों 5000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हादों। आरो देग्लायबो 200 साथ्र' साथ्रिफोरनो, स्टुडेन्टसफोरनो आरो रिकुवारमेन्टखौ 200नि रिकुवारमेन्ट होनानै दङ। सम आरो बोथोरा फैयोबा बिथाङा बे रांखिनिखौ अनसुंथाइखौ बिथाङा हरगोन। आरो बिनि अनगायैबो आलारि माबा मा होनो अनसाय बिथांखि, अनसाय बिथांखिखौबो बिथांखिनि गेजेरजोंबो थांनाय बोसोरावबो 5000 खरि 200 जोंनि गोरिब आइजोफोरनो, जायफ्रा माने मैगं फाननानै जायो, साहा दखान फिसा होनानै जायो, ना गुरनानै फाननानै जायो, फिसा फिसा फालांगि खालामनानै जायो, बिथांमोनाबो जाहाथे एसेब्लाबो हंखा सुंथों बा एसेब्लाबो फाइनान्सियेल एसिसटेन्सखौ मोनथों होननानै बिथांमोननि मुङाव 5000 खरि रांनि अनसुंथाइ होनाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय। आरो नै देग्लायबो नै दाख्लैसो आमगुरियाव बे अनसुंथाइनि जेनाखि होनांगौ मोननांगौ बिथांमोना 5000 खरि 243 गोरिब आइजोफ्रा मोननो हादों। बिनि अनगायैबो आरो दङ माइनाव सोरां, जाय माइनाव सोरां होनोब्ला सेल्फ हेल्प ग्रुप। बे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन, 12 जन, 14 जननिफ्राय 16 जन गाहाम लोगो लानानै मोनसे ग्रुप बानायो। बे ग्रुप बानायनाय ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो थांनाय बाराव जों 25,000 रां अनसुंथाइ होनो हादों। आरो एबारबो अलरेडि माने बिसोर जायफ्रा मोनाखै बिथांमोननि मुङावबो आरो रिकुवारमेन्टखौ हरबावनाय जाबाय आरो बिथांमोनहाबो मोननो हागोन। बावैसोनो नेक्स्ट फेजनि जेनाखि 25,000 बेखौ मोननो हासिगोन। बिनि अनगायैबो माने रग निर्मल, जायफ्रा माने बेमार जादोंमोन, गोदोसोनानै थादों, बेमार आजार जानानै डाक्टरनाव थांनो हायाखै, मुलि गरसे बायनानै जानो हायाखै, बेबायदि सुबुंफोरनोबो बेमारिफोरखौ नायनानै माने बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों बिटिआर सरखारनिफ्राय। आरो जोंना मानगोनां एमएलए 31 नं सिदली समस्थिनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारियाबो गोबां बेमारिफोरनो बिदिनो 10,000निफ्राय लानानै 20,000सिम, 15,000सिम माने आसाम माने सरखारनिफ्राय बिथाङा मथा मथि जोंनि समस्थियाव बुंनो थाङोबा सिदली समस्थियाव 900 जन माने बेमारिफोरनो अनसुंथाइ होनो हादों। आरो स्टुडेन्टफोरनोबो बेबायदिनो रांनि अनसुंथाइ बिथाङा होफैदों। मथा मथि बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि ओनसोलाव मोनगासिनो दङ। आरो बिदिनो माने गोबां खोथा दङ अनसुंथाइनि अनगायैबो। जोंना माबोरै साक्सेसफुल गभर्नमेन्ट होनोबा थांनाय समाव गोबां 17 बोसोर जुदिअ बिथांमोना जुदि सरखार सालायदोंमोनब्लाबो हा हुनि फाट्टाखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बिटिआर सरखारनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै फारि फारि हानि फाट्टाखौ होनो थांगासिनो दङ। दाख्लैसो आंनो सासे जिहेथु सिदली माबानि मा होनो काजलगाव साब डिभिसन लेन्ड एडभाइजारिनि जिहेथु आं चेयारमेन, दा थांनाय बाराव जों बावैसो आवगायाव जों 4450। 85 हा गैजायैफोरनो हा होनो हानाय जाबाय। आरो बिनि अनगायैबो दंग' बान्दो लामा जागासिनो दङ, बयबो दा गोजोननायखौ मोनदों। बिथांमोनहा ओरैनो सरासनस्रायै माने साक्सेसफुल नङा मा नङा होननानै बुंदों, नाथाय बिसोरो ओरैनोसो गोदाव सोराव बुंलाबायदों, बांसावदोंसो आरो बिसोरो। आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ थांनाय सरखार समाव मोनसेबो माने मिथिनाय जायाखैमोन, दा मा बुंनो सानो बेनि सायाव? थांनाय सरखार समावथ' मा बिथांखि दंमोन बिसिनि सिङावसो दंमोन। बिथांखि लानायाथ' सिमांनि बाथ्रा। जि सरखारनि जिनिखि आसनि दंमोन, जेन'बा PMAYG, PMAYG माने गोरिब थाखोनि जायफ्रा न' मोननांगौमोन, बिथांमोननि मुङाव न' फैनायफोरखौबो बिसोरो दाननानै गुबुननोसो होनाय जादों। आरो जि रां फैयो बेखौबो मुथा मुथि 10,000 5,000 जानानैसो बिसोरो माने न'खौ आद्रा खालामनानै दोनबावदोंसो। जेबो बेबायदि आसनि गैया बिथांमोननि समाव। बेबायदि आइजोफोरनि थाखाय, साथ्रफोरनि थाखाय, बेमारिफोरनि थाखाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बे रोखोम आसनि बिथांमोनहा जेबो लानाय जायाखै। फाथाबारि 4 नं फाथाबारि बे बाथौ बिथ'राइ आफाद, बेयावबो जोंनि मान होनो गोनां गोजौ लेभेलाव दैदेननाय जोंहा सार प्रमद बर' बिथां आलारि सोरां आफादनिफ्राय दिनैहाय 2 लाख रां जोंनो बेयावनो जोंनि बे बाथौ थानसालियाव अनसुंथाइ होफैबाय। बेनि थाखाय जोङो गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों एबा खुसि मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर हरगोन आरो इयुननि हाबाफारियाव जेन बिदिनो मावलांबाय थायो जों बेखौ आसा खालामगोन। आरो थांनाय समफोरनि सरखारफ्राव नोंथांमोना माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों? थांनाय समफोरनि सरखारखौ बुङोबाथ' जोङो गोबां नाजादोंमोनबा आरो जों दिनैसिम माने थांनाय सरकारा 17 बोसोर सालायदोंबाबो जोङो मोनसेबो अनसुंथाइ गैया। बे गामिया मोनसे गोदोसोनाय गामि, जोंनि फाथाबारिया मोनसे गोदोसोनाय गामिबाबो जोङो मोनसेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै जों बेखौ रोखा बुंनो हागोन। आथिखाल सरकार सोलिबाय थानाय समावहाय नोंथांमोननि एरियायाव माबायदि हाबाफोरखौ मावनाय नुनो मोनदों? दायो जोंनि BTR सरकार सोलिबाय थानाय समाव सार प्रमद बर'नि जेनाखि दैदेननाय सरकार, बियो दा जोंनि बे एरियायाव एसेबाबो लामानिफ्राय लानानै दलां फिसा फिसौ खारबारबाबो एसे थाबायनायनि लामा सामाखौ लानानै एबा फरायनायनि जेनाखि जोंनि हाल साल एसे जोंनि गोदोसोनाय गामियाव एसे जौगादों होननानै आङो रोखायै बुंनो हागोन। आरो इयुनाव आरो मा आसा खालामबावदों बे सरकार? इयुनाव जोङो जेनाखि दा सोलिबाय थानाय सरकार, दायो इयुनाव जोङो जेनाखि एसे एनै मावबावनांगौ दङ, बेखौ सरकारा जोंनिफ्राय आरो मावना होगोन बेखौ जों आसा खालामो। आरो इयुनाव जोङो बे जेनाखि सरकार, बे सरकारखौनो जोङो इयुनाव आरो सरकार बानायगोन होननानै जोंहा मिजिं दं आरो।